10,000 से अधिक कलाकारों की अनुशासित और अनुशीलित साधना तथा सामूहिक लय के साथ असम के बोडो समुदाय का पारंपरिक लोक नृत्य बागुरुम्बा अब यहाँ इतिहास रचने जा रहा है। आइए तालियों के साथ इस भव्य प्रस्तुति का स्वागत करें और इस ऐतिहासिक क्षण का साक्षी बने। बागुरुम्बा दोहौ बोहैथों बयनिबो देहा सोलेराव, बागुरुम्बा दोहौ रिंखांथों बयनिबो खोमायाव, बागुरुम्बा दोहौ सौहैथों बयनिबो गोरबो इसिङाव, खामनि सोदोबजों गोमखांगोन अख्रां, सिफुंनि देंखोजों रिंखांगोन मिथिंगा बिखा, जथानि देहेकजों ओलोंगिखांगोन बैसोमुथि बिथा। बागुरुम्बा बर'नि मोनसे सिनायथि, बागुरुम्बा बर'नि मोनसे मोनदांथि। फै जों दिनै बयबो बर'फोरनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ मुलुग दरबाराव सौहाहोनो मोनसे जारिमिन सोरजिदिनि।